खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरखाबाय। दिनैनि आपडेटआनो दं लोगोफोर, पस्ट अफिसनि इन्डिया पस्ट अफिसनि मोनसे रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों लोगोफोर। दा बे इन्डिया पस्ट अफिसनि जि रिक्रुटमेन्टआव जि अनलाइन प्रसेस बियो माब्लानिफ्राय स्टार्ट जागोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन आरो लोगोसे नोंथांमोना बे इन्डियान पस्ट अफिसआव साख्रि मोननो थाखाय नोंथांमोना बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगौ आरो बिनि सेलारिया बेसेबां आरो बियो बेवहाय खैथा पस्ट दङ बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायलांगोन लोगोफोर। गिबियावनो बेवहाय नोंथांमोननो आं खोन्थाग्रोनोसै नोंथांमोननो बेवहाय मोननै पस्ट दङ, ब्रान्च पस्टार ब्रान्च पस्ट मास्टार दङ मोनसे, बेनिफ्राय सेकेन्डआव दं एसिसटेन्ट ब्रान्च पस्ट मास्टार। बेवहाय मोननै डिपार्टमेन्टनि माने जब जागोन आरो लोगोफोर बेवहाय। दा बे मोननै डिपार्टमेन्टनियाव नोंथांमोनहा माब्लानिफ्राय अनलाइन खालामनांगोन बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाखानोसै। बेवहाय बिथांमोना होनानै दोनखादों दिनै बेनि जि वान टाइम जि रेजिस्ट्रेसन, बे वान टाइम रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना 31निफ्रायनो मैया सानसे जाबाय, दाख्लैनिफ्रायनो बिनि वान टाइम जि रेजिस्ट्रेसन बियो जागायदों आरो। बेनि उनाव लोगोफोर बेवहाय जिथिया एप्लाइआ जागोन बियो जाबाय नै 2 तारिख, दिनैनिफ्राय फार्स्ट मानि बिनि एप्लाइआ जागायजेनदों दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननो खोन्थालांबावनोसै, बेवहाय नोंथांमोना नैबेखौ नाय, सेलारि हिसाबै दे लोगोफोर नोंथांमोना 12,000निफ्राय 29,000सिम नोंथांमोना मोननो हागोन आरो। ग्रेड पे बारायलांबाय थायो दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नै बेवहायबो दं 10,000निफ्राय 24,000सिम दं दै। बेवहाय BPMआ मोननो हागोन जेनेबा 12,000निफ्राय 29,000सिम आरो बेनिफ्राय ABPMआ मोननो हागोन जाहैबाय, डाक सेभाया मोननो हागोन नै बेवहाय नायबानो जाबाय नोंथांमोना 10,000निफ्राय बेवहाय 24,000सिम आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय। बेनिफ्राय जोंहा नै ST हिसाबै जोंहा बेसेबांसिम मोननो हागोन, 5 इयार्स जोंहा बारा मोननो हायो दे। ST हिसाबै बैसोआ 18निफ्राय 40 इयार्ससिम माने मेक्सिमाम मोनखायो बे बैसोआ। 18निफ्राय 40 इयार्ससिम नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हाखागोन। बेनि गेजेरावबो STआ बेसेबांनो 5 इयार्स बाराबाव दै, 5 इयार्स प्लास 5 इयार्स माने बारा माने STआ मोननो हागोन आरो। बेनिफ्राय OBCफ्राबो मोननो हागोन बेबायदिनो 3 इयार्स आरो बेवहाय अनेक दंबावो, नोंथांमोना बेखौ नायनानै PWDफ्रानि 10 इयार्ससिम मोननो हागोन बेबायदि आरो लोगोफोर। दा बेवहाय मिथिनो हाबाय 18निफ्राय 40 इयार्ससिम लोगोफोर नोंथांमोननि बैसोआ बेबायदि जानो नांगोन आरो। दानिया बेवहाय आं नोंथांमोननो दिन्थिबावनोसै, नोंथांमोना एसे मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। बेवहाय आं नोंथांमोननो दिन्थिबावनोसै, बैसोखौबो नोंथांमोना मिथिबाय। बेनिफ्राय बिनि जि नोंथांनि जि बेखौ डकुमेन्टस, बे डकुमेन्टसफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि। बेयाव कम्पिउटार मानि सार्टिफिकेटखौथ' अलरेडि नांथारगोन। बेनिफ्राय मार्कशिट नांगोन, आइडेन्टि प्रुफ, कास्ट सार्टिफिकेट, PWD सार्टिफिकेट थानायफ्रा EWS सार्टिफिकेट जायनाव दङ आरो ना, बेफोर गासिबो डेट अफ बार्थ सार्टिफिकेट बेफोरखौ नांजोबथारगोन आरो लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो आं मोनसे नोंथांमोननो फोरमायहरखानोसै, बे रिक्रुटमेन्टआ सिगां बोसोरफ्रावबो ओंखारखांखाबाय आरो बेवहाय गोबां जबबो मोनबाय नंगौ थिगानो। नाथाय बेनि गेजेराव आं नोंथांमोननो दिनै फोरमायखानोसै, बेवहाय मेट्रिक पास जाब्लानो 10+ जाबानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। नंगौ, 10+ जाबानो नोंथांमोना पास जाबानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। नाथाय बेनि गेजेराव बेवहाय मा जायानो, एग्जाम जाया दे लोगोफोर। आरो बेनि गेजेराव जेबो रिटेन टेस्ट जेबो जाया आरो। बेवहाय जाया नालाय नोंथांमोना मा खालामो, 10 पास जानायनि जि मार्कशिट, बे मार्कशिटनिफ्रायसो नोंथांखौ सेलेकसन खालामनाय जायो लोगोफोर। बेवहाय बयबो एप्लाइ खालामबानो दि एग्जाम जाया, रिटेन जाया, जेबो जायाल'सिनो नोंथांमोना साख्रि मोनगोन बे नङा। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोननि 10 पास जानायनि जि मार्क, बे मार्कनिफ्रायसो हाइ लेभेलनिफ्राय नोंथांमोनखौ बेवहाय सेलेकसन खालामबोनाय जायो आरो लोगोफोर। दा बेवहाय सोरबा 3rd डिभिजनआ मेट्रिक पास जानानैबो बेवहाय एप्लाइ खालामनो लुगैबाबो नोंथांमोना मोनब्लाबो बेवहाय मा जानो हायानो, साक्सेस जाहैनो हायाबो जानो हागौ। आरो 2nd डिभिजनाव बेवहाय जाहैनो हायाबो जानो हागौ। बेवहाय मार्कजों लानानैसो नोंथांमोननो जबखौ होनाय जागोन आरो लोगोफोर। बियो सिगां बोसोरफ्रावबो जाबोखांखाबाय आरो
नैबे दा गोदान 2026आव बे रिक्रुटमेन्टआ ओंखारबावबाय आरो गोबां बेवहाय साख्रिबो मोनबाय खिन्थु बेवहाय मोजां मार्क थानायफ्रासो नोंथांमोना मोननो हागोन आरो जुदि बेवहाय मोजां मार्क गैयाब्ला नोंथांमोना बेवहाय सेलेकसन जानाया गोजानखा होननानै आं सानो आरो लोगोफोर आरो जाय बिथांमोना मोजां मार्क दङ बिथांमोना बेवहाय अलरेडि साख्रि मोनखागोन बेखौ आंबो मिथिगौ आरो सिगाङावबो मोनखाबाय लोगोफोर दा जुदि नोंथांमोना बेवहाय मेट्रिक पासआनो जायो आरो एगजाम गैया रिटेन गैया जेबो गैया होननानै नोंथांमोना बेवहाय रानिं गैया अरेल गैया बायदिसिना गैया होननानै नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामब्लाबोदि मेट्रिक पासआनो मोनजोबगोन बे नङा दे लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो क्लियारलि फोरमायखाबाय नोंथांमोना बेवहाय मेट्रिक पासआव मोजां मार्क नांगोन मोजां मार्क मोननो हायोब्लासो नोंथांमोना बेवहाय सेलेकसन जागोन आरो आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय गोजोन्थों दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन